गासैखौबो बरायबाय गाबोनथ' बहर थुनायनि सम जाबाय नोंनि आसिखौ नोङो बहाय मोनसे जायगायावहाय अबे गभर्नमेन्टआहाय मोजां खामानि मावा आरो अबे गभर्नमेन्टआहाय मोजां खामानि मावाखै बेखौहाय दा आङो गासैखौबो खावलायो हरो नोंसोरथ' मिथिखायो आंखौहाय सोरनि मानसि ओंखायनो आङो बुङो बावखुंग्रि समस्तिनि जेसेबांखिनि आंनिनो मानगोनां सार आरो मेडाम नोंथांमोन नोंसोरो फेरेंगाखौहाय देरहाहोनानै जेबो लाब गैया मानो होनोब्ला फेरेंगाया गुबुन डिस्ट्रिक्ट दाबसेनि मानसि आरो नोंसिनि जायगायावहाय फेरेंगायाहाय फैनानै नोंसोरखौहाय नायफैबाय थाया आरो नोंसोरो फेरेंगानावहाय थाङै थाङै जेबो नोंसोरो बिहैनो हाया दा दनेस्वर सारा नोंसोरनि गामि सिनिनिखा बा नोंसिनि समस्तिनिखा दा दनेस्वर बिथांखौहाय नोंसोर देरहाहो BPFनि जानानै आं बेखौनो खावलायहरो आरो जाखिनि दाब दाब समस्तिनि आंनिनो आंगो सार आरो मेडाममोन नोंथांमोनाहाय BPFखौ जाहाथे देरहाहोनो हायो आरो BPFआ देरहायोब्ला नोंसोरो मोजां फिथाइ मोनगोनखौ आङो आसा खालामो आरो नोंथांमोना मिन्थिखायो हाग्रामा सारनि खोथाया अरायबो नंखाय जाया सैथो हाग्रामा सारनि खोथाया अरायबो सैथो आरो बेयो नंखाय खोथा बाहाया प्रमदनि रावा मोनसेबो सैथो नङा आरो बिनि खुगायाहाय बिराद मोजां सोलास्लिम थगायो मोजां खोथा बुङो मोजां भाषण होयो नाथाय बियो पाब्लिकखौहाय थगाय दोनगासिनो दङ आरो जाखिनि जोंनि BTCआवहाय मावनांगौ खामानि बेखौ बिथाङा मावनो हाजोबाखै बा मावनो रोङाखै दिपेन बर'आ प्रेस मिट लादों दा बे आदा दिपेन बर'आ बुंदों जोङो 5 बोसोरावहाय माखासे खामानिखौ मावफुंनो हायोलाय आरो बे सिगांनि सरकारखौनो UPPL गभर्नमेन्टखौनो जोंहा लाबोफिननांगौ होननानै बुंदों नाथाय UPPL गभर्नमेन्टआ सरकार दाफिनब्लाबो बिसोरो खामानिखौ मावनो हाया बाट ओरैबादि आदा दिपेनाहाय एबसुनि जाखिनि बेना बिबान दंमोन सिगाङावहाय बियो एबसुनिफ्राय एक्सपायार जाखाबाय आरो बेनि दायथ'आहाय एबसुनिफ्राय गैखाला बै समाव दाख्लैहाय आरो बे एखे जायगायावनो साथाम बिथांमोनाहाय मारै बिबान मोनफिनखो आहा बाहाय बिराद सन्देह दङ आरो बाहाय आदा प्रमदजों आदा दिपेनजों बुहुद मोजां लाइन दङ बिसोरो आदा प्रमदआ पाब्लिकफोरनि सिगाङावहाय जानो हागौ बुङा ओमफ्राय बुंनो थाखाय आदा दिपेनखौहाय खावलायहरो आरो आदा दिपेनाहाय रां मोनगासिनो दङ नाथाय बै एबसुनि माखासे मावथि हान्जा बिथांमोनाहाय आंनिनो मानगोनां फंबाय आंनिनो मानगोनां बिदामोन एबसुनि जाखिनि दा बैफोरो रां मोनाखै आदा प्रमद बर'जों आदा दिपेन बर'जोंहाय जों बर' हारिखौहाय बा जोंनि BTCखौहाय बिसोरो आखाइ थारखायाव लानानै बिसोर जोंखौहाय मोसाहोनो सानगासिनो दङ सिगाङावहाय नोंसोरो 5 बोसोराहाय नोंसोरो नोंसिनि आखाइ थारखायाव जुदि नोंसोरो मोसाखांबायब्ला एबार नैबे दानि सिजोनावहाय आखाइ थारखायावहाय नोंसोरो जोंखौहाय मोसाहोनो हाला आरो आंनि जाखिनि पाब्लिक लोगोफोर नोंथांमोन दा जोङो एखे न'खरनि मानसि जोङो BPF दोलोखौनो देरहाहोनो नाजा आरो देरहाहोथारनांगौ दा हाग्रामा सारा जेखौ बुंदों बियो बेखौ मावफुंखागोन नाथाय प्रमद सारा जेखौ बुंदों बियो बेखौ मावफुङा ओंखायनो आङो खावलायहरो गासैखौबो हाग्रामा सारनि जाखिनि थांखि बेखौहाय फुरा खालाम आरो बेखौहाय जाफुंसारहो जोंखौहाय BTCआवहाय आदा प्रमद बर'जों आदा दिपेन बर'जोंहाय जोंखौ आखाइ थारखायाव लानानै जोंखौहाय मोसाहोगासिनो दङ बिसोर सानैजोंहाय ओंखायनो बिसोरनि खोथाखौ फंसेबो दाफोथाय बिसोरो बिराद थगायसुला आदा प्रमदबो थगायसुला आदा दिपेनबो थगायसुला ओंखायनो बिसोरनि खोथाखौ फंसेबो दाखोनासं आरो बिसोरनि खोथाखौ लानाङाबो डाइरेक्ट रिजेक्ट बानाय आरो नोंसोरो आं आसा खालामबाय गाबोननाय बहरखौ नोंसोरो नांगालनि सावगारियावहाय थुनानै जाहाथे मोजां देरहाहोयो आरो मोजां देरहाहोहरनानै सरकार दाहोयो आरो गभर्नमेन्ट खालामहोयो आरो जोंनि जाखिनि नांगौ बा हाग्रामा सारनि जाखिनि सिमां
बेखौहाय बा खोथा होनाय बेफोरखौहाय जाफुंहोनायनि जोंहा बहुद गोनांथि गोजोन्थों आरो गाबोननि भटआवहाय नोंथांमोना गासैबो सार आरो मेडाम नोंथांमोनाहाय नांगोलनि सावगारियावहाय मोजाङै भट होनानै देरहाहोहरदो थेंक इउ जय BPF